भटार कार्डजों आधार कार्डजों बोरै लिंक बानाय बेखौ दिन्थिनि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव प्ले स्ट'राव लांनानै भटार हेल्पलाइन सार्च खालामबानो जाबाय। इनस्टल खालामखांनायनि उनाव बेखौ अपेन खालामबानो जाबाय। अपेन खालामखांनायनि उनाव सिङाव मोनसे एग्रि लिरनाय थायो, बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनि उनाव रावखौ सायख'बानो जाबाय। इंलिसखौ सायख'ना लाबाय आं। सायख'खांनायनि उनाव गेट स्टाराव थुबानो जाबाय। बिनि उनाव नैबे गोजा थिर नुनायाव थुबानो जाबाय भटार लिरनायाव। बिनि उनाव नैबे लास्ट 6 फ्रम लिरना थानाय थिरसिन खिथिनाय बेयाव थुबानो जाबाय। नेटआ आंना एसे प्रब्लेम जादों। थिर दिन्थिनायाव थुबानो जाबाय। बिनि उनाव मबाइल नाम्बारखौ थुबानो जाबाय। थुखांनायनि उनाव सेन्ड OTP थुबानो जाबाय। OTP फैनायनि उनाव OTPखौ होनानै भेरिफाइ खालामबानो जाबाय। भेरिफाइआव थुना होबानो जाबाय। यास आइ हेभ भटार आइडियाव थुबानो जाबाय। थिरसिन होनायाव प्लिज इन्टार इउर भटार आइडि नाम्बार। भटार आइडि नाम्बारखौ होबानो जाबाय बेहाय। सेलेक्ट स्टेटआव फैनानै आसामखौ सायख'बाय आङो। भटार आइडि आरो स्टेटखौ सायख'खांनायनि उनाव प्रसेसआव थुना होबानो जाबाय। भटार कार्डनि गासै डिटेल्सआनो नुजाफैगोन। भटार कार्डजों मबाइल स्क्रिनाव नुनायजों गोरोबगोन गोरोबाखै नायनानै नेक्स्टआव थुबानो जाबाय। नैबेयाव आधार नाम्बारखौ होनोसै। आधार नाम्बारखौ होखांनायनि उनाव आरो सिङाव मबाइल नाम्बार बियो। मबाइलजों लोगोसे इमेल आइडि आरो लोगोसे जायगाखौ बियो। फिलआप खालामखांनायनि उनाव दानाव थुबानो जाबाय। बिनि उनाव गासैबो डिटेल्सआ नुजाफैगोन। डिटेल्सनि सिङाव थानाय कनफार्मआव थुनानै हो। लास्टआव बिदि साक्सेसफुल लिरनाय ओंखारब्लानो अब्लानो जाबाय नोंनि खामानिया।